Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sono mudo gulu puluh supu tong tham kedeni gnam su video borna barta baru. Tong tham muna sediri ni video koni sedina ini interested ba chaluna langbai thade. Be nubai thanai nutai jadong जोंनि फैनो गोनां मोनसे official Bodo music video आरो बैसागुनि बेनिनो माखासे behind the scene फोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजादों आरो बेनिनो फार्स्ट डेआवमोन आरो बेयो दा जों बे मिउजिक भिडिअआ जेन मोजाङै मोजां जाफुङो बेनिनो जों फार्स्टआवनो जों माखासे मा होनो बेयाव एसे आरज खालामनानै लाबाय आरो थ' नायलांबाय थादो जेसे हायो आं नोंथांमोननो behind the scene फोरखौ आं एसे दिन्थिलांनो नाजादों आरो Fagwn nwng manw Next morning. रंजालि बैसागुनि जोंहा नाय मोसानो फैलायबाय रंजालि बैसागुनि शुटिं खालामनाय बायदि जादोंमोन खानसे दिन ही गानखौ खालामनाय आरो गिदिर दंमोन माले बेयो शुटिंआव रे जादोंमोन जोंहा निसानग्रामाव बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअनि बेवहाय जों शुटिं लाना फैदों आरो मा नै एक्टर एक्ट्रेसनि मोनसे सीन दं आरो बेयाव स्कुटिजों फैनाय आरो थ' बेयावनो नै केमेरामेन ओमफ्राय नै जों बेयावहाय दं ससमा गाननानै दं जों नायगासिनो केमेरामेन जों तेरेरें आयौ मा Nisangram Balisa view area सफैबाय जों दानिया Turun lah lagi din turun masa mau zakinya Bude makanan dulu na. Belum makan lah belum sih juga. Angkang mah banyak ke hang nanti. Papa mah kami mah kayak mana belum tapi kita sih di situ.
Lano ano dia? Ayo mas tunggu tadi. Kayak berangkat aja. Hai. Capacity. Capacity su. Sano. Tinang nih sebenarnya mati. Sana itu su.